गसाइगाव ब्रह्म सेवाश्रमाव डक्टर अजित बर'नि लिरनाय गथ'सा बिसम्बि मुंनि गांसे बिजाबखौ बेखेवदों। गसाइगाव टाउननि साखाथियाव थानाय गसाइगाव ब्रह्म सेवाश्रमाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि बानजायनायाव हायनामुलि गसाइगाव बीएड कलेजनि हेफाजाबाव गसाइगाव बीएड कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर' लिरनाय गथ'सा बिसम्बि मुंनि गांसे बिजाब बेखेवदों। लोगोसे दिनैनि बे बिजाब बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै फांसे नारेंखल बिफां गायनाय हाबाफारियाबो गाहामै गाहाम जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे गथ'सा बिसम्बि मुंनि बिजाबखौ मुस्रि बिश्वनाथ नार्जारिया असमिया रावावबो राव सोलायदों। दिनैनि बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव गोबां गियानि बुद्धिजीबि सानसुमै सुबुंफोरजों गोबां फरायसाफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव गसाइगाव बीएड कलेजनि गोरायुं एबा बिजाब लिरगिरि डक्टर अजित बर'आ मा फोरमायखो फै बे समाव मिथिना लानि। गसाइगाव ब्रह्म सेवाश्रमाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्ट आरो हायनामुलि गसाइगाव बीएड कलेज जथायै मोनसे हाबाफारि खुंदों। बेनो जाहैबाय 2020 मायथाइयाव साहित्य एकाडेमि बान्था मोननाय बिजाब गथ'सा बिसम्बि। बे बिजाबखौ गसाइगावनिनो सासे रिटायार्ड फोरोंगिरि बिश्वनाथ नार्जारिया असमिया रावाव राव सोलायदों। बेखौ बेखेवनाय हाबाफारि बेयाव गाहाय आलासि महरै जोङो हांख्रायहरदों बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि सहेन्द्रनाथ बसुमतारी। बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन क'क्राझार जिल्ला एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट खाम्फा बसुमतारी आरो लोगोसे दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि भाइस प्रेसिडेन्ट फतेन्द्र बसुमतारी, गाहाय नेहाथारि जगन चन्द्र ब्रह्म, गसाइगाव ओनसोलनि मेलेमजिबिफोर अनुरानि बसुमतारी मेडाम आरो गोबां लिरगिरि बिथांमोनहा बेयाव बाहागो लाफैदों। जोङो बुंनांगोन गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ सिगांनि समाव जों खामानि मावनो हायाखैमोन, नाथाय जोङो एप्रिसियेट खालामनांगोन प्रमद बर' सारा गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनो बोसोराव 10 लाख रां होबोदों। बे रांजों जोङो 18 एप्रिल गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम सानखौ गाजा गोमजायै जोङो खुंबोदों आरो बोसोरफ्रोमबो जोङो गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्था बेखौ जों गथायबोयो। दिनैनि बे हाबाफारियाव जोङो बे ब्रह्म सेवाश्रम गसाइगावनि फांनै नालेंखर बिफां जोङो गायदों आरो बेखौ गिबियाव जोङो अनुरानि बसुमतारी मेडामनि आखाइजों जों गायहोदों आरो बेयाव जाय बिथांमोनहा बाहागो लाफैदों बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों आरो बिथांमोनहाबो गायदों फांनै नालेंखर बिफांखौ। जोंनि गुबै थांखियानो जाहैबाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सान्थौखौ फोथांनानै लाखिनाय आरो फेहेरनाय। गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ सासे धोरोमनिल' गुरु नङामोन, बिथाङा सासे फ्रिडम फाइटार मुभमेन्टआव बाहागो लाबोनाय सासे हिर'। नाथाय जोंनि गोबां सुबुंफ्रा गुरुदेवखौ भारतनि उदांस्रि फोथारनिफ्राय बावगारलांनो जों हमदों। जे गुरुदेवाबोदि जोंनि बे गोग्लैसोनाय थानाय ओनसोलफ्राव सुबुंफोरखौ सांग्रां खालामनानै भारतनि उदांस्रियाव बाहागो लाहोनो हादों। महात्मा गान्धीखौ 1933 मायथाइयाव रुपसियाव हांख्रायहरनानै मोनसे एगजिबिसन खालामदों। स' बेफोरबो मोनसे उदांस्रि सोमावसारनायाव बाहागो लानाय मोनसे हाबाफारि। जोङो दिनै जानजि खाफ्रादों गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सान्थौ बेखौ जोङो बुहुमाव जों गोसारहोगोन।